दैबानाजों हा खुरखानाय बादि बिपिएफ दोलोआबो खुरखागासिनो दं। सानफा एफा बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा खुरखालांबाय। थारैनो बिपिएफ दोलोआ मा जादों? मानि थाखाय सानफ्रोमबो बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय थादों? थारैनो बिपिएफ दोलोआ जोबस्रांलांनायनि लामायाव नामा? बिसायख'थिनि समावबो थाद'नाय गैयालासे इउपिपिएल दोलोआव जगदान जानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। बेबादिनो थांनाय मेयानि समाव 14 नं चिरां दुवाराव थाद'नाय गैयै जगदान जादों बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा। नंगौ, चिरां जिल्लानि हाथिसार प्राइमारि सिङाव थानाय सिमलगुरि गामिनि शिव मन्दिरनि लांगोनायाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा एम रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव मैयानि थांनाय समाव सा 400 बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि हेफाजाबगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। बेबादि जगदान जाबाय थानायखौ नुना रोखा फोरमान मोननो हायोदि फैगौ मे दाननि 7 खालाराव जानो गोनां 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव जथाय दोलो एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारीआ देरहासार जागोन होनना। नंगौ, थारैनो जानो गोनां 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव बिपिएफआ जेननायनि इसारा। बिराद गोजोननाय मोनदों। जोंना नैबे सन्जय बिथाङा जोंनि दादगारि ओनसोलनि हिन्दी भाषी एबा भोजपुरी समाजनि सासे गोख्रों दैदेनगिरि। बिथाङा थांनाय 17 बोसोराव हाम्फा बरगयारिखौ सापर्ट होबोदोंमोन बिथांमोननि ग्रुपआ। दिनै गामियैनो जोंनाव जइन जाबाय आरो बिनि अनगायैबो एसे सिगां जोङो गामियैनो मोनसे गरखा आरो सूत्रधर लोगोसे राजबंशी समाजखौ जोङो जयैनो सोदों। दिनै जोङो टटेलि भोजपुरी समाज एबा हिन्दी भाषी समाजजों लोगोसे गुरखा समाज, राजबंशी समाज, सूत्रधर समाज दादगारियाव 400 फेमिलि जोङो दिनै जयनिं खालामनो हादों। इउपिपिएल सरकाराव रोजा रोजा जयेन जानायनि उनावबो साइलेन्ट बर्डनि खोथा बुंबाय थायो बिपिएल। बिनि मा बुंगोन? गावनि खोन्थाखौलाय बयबो बाख्नायना लाखागोन, खिन्थु नुजासारियासो आसल नालाय। दिनैनि गेजेराव जोङो 14 चिरां दुवारावनो गोबां जोङो जयनिं जानायखौ नुबाय थानो मोनदों, दाबो जानायखौ नुनो मोनदों। थारैनो बिपिएफआ जिर' जामारसिगोन नामा सार? बिपिएफआलाय जिर' जाखाबाय। हाम्फा बरगयारी নিজে আমাৰ ইউপিপিএল দলৰ এই আমাৰ এমপি ইলেকশ্যনৰ পাছত জইন হ'বলৈ গৈ আছে প্ৰায় 10-12 হাজাৰ বিপিএফ ছাপৰ্টাৰ লৈ পেলাই, আৰু বিপিএফটো শূন্য হৈ গৈছে। আৰু ইয়াত বিপিএফৰ কথা